आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मस्ट इम्परटेन्ट स्किमनि आपडेट लानानै फैदों। नोंथाङा बे स्किमनि जोहै मास मोनसेयाव नोंथाङा 1,000निफ्राय लानानै नोंथाङा 5,000लागै मास मोनफ्रोमबो नोंथाङा मोनबाय थानो हागोन। बे मुङानो जाहैबाय अटल पेन्सन यजना। नोंथाङा बे अटल पेन्सन यजनायाव एप्लाइ खालामनो सानदोंब्ला नैबे भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथाङा बे अटल पेन्सन यजनायाव बोरै एप्लाइ बानायनो आङो बेनि नोंथांमोननो एप्लाइनि प्रसेसखौ देखायगोन। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै मास मोनसेयाव नोंथाङा 1,000निफ्राय लानानै 5,000लागै मोनबाय थागोन। मस्ट इम्परटेन्ट स्किम नोंथांनि लाइफनि थाखाय। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो सानदोंब्ला भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो बे स्किमाव सोरबायदि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव एप्लाइ खालामनो माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन आरो बेयाव माबायदि बेनिफिट मोनगोन जोङो बेनि मोनसे ड्राफ्टखौ जोङो नायदिनि गिबियावनो। बेनि उनाव जोङो नायगोन नोंथाङा बे अटल पेन्सन यजनायाव बोरै मबाइल फननि मददावनो बेखौ एप्लाइ बानायनो जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन। दानिया नोंथाङा बेयाव इलिजिबोल बे स्किमाव इलिजिबोल जानो थाखाय नोंथांनि बैसोआ नैबेयाव 18निफ्राय 40 इयारनि गेजेराव जानांगोन आरो नोंथाङा इन्डियानि सिटिजेन जाब्लानो बेयाव नोंथाङा एप्लाइ बानायनो हागोन। नोंथांनि बैसोआ बेयाव 18निफ्राय 40 बोसोर जानांगोन। नोंथांनियाव आधारजों मबाइल नाम्बार लिंक थानाय जानांगोन आरो सेभिं बेंक एकाउन्ट नोंथांनियाव खुलिनाय थानांगोन। दानिया जोङो बेनि इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ मिथिबाय। दानिया जोङो बेनि बेनिफिटखौ नायदिनि। बेनि बेनिफिटआनो जाहैबाय बे नोंथांनि बैसो हिसाबै नोंथाङा मान्थलि नोंथाङा बेंकआव अट' डेबिट नोंथांनि बेंकनिफ्राय फैसा दानजालांबाय थागोन। जेब्ला नोंथाङा 60 इयार जागोन, नोंथाङा बोरायहैगोन, अब्ला नोंथाङा पेन्सन हिसाबै नोंथाङा नोंथांनि फैसा दोननायनि सायाव नोंथाङा नैबेयाव 1,000, 2,000, 3,000, 4,000 आरो 5,000 बेबायदि नोंथाङा मास मोनफ्रोमबो नोंथाङा पेन्सन मोननो हागोन। गिबियावनो नैबेयाव बैसो होनानै दोनदों 18निफ्राय बेयाव 40। नैबेयाव 18 जुदि नोंथांनिया बैसोआ नोंथांनिया 18 जुदि नोंथाङा मास मोनसेयाव 42 रां जमा दोनो, नोंथाङा 60 बोसोराव नोंथाङा नैबे 1,000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन। जुदि नोंथाङा 18 बोसोर अब्ला नोंथाङा 84 रां दोनो, नोंथाङा 2,000 रां मोननो हागोन आरो नोंथाङा 126 रां दोनो अब्ला नोंथाङा 3,000 रां मोननो हागोन। जुदि नोंथाङा मास मोनसेयाव 168 रां दोनो, नोंथाङा मास मोनसेयाव 4,000 रां मोननो हागोन आरो नोंथाङा 210 रां दोनो अब्ला नोंथाङा मास मोनसेयाव 5,000 बेबायदि नोंथाङा रां मोननो हागोन। नैबेयाव गासैबो बैसो होनानै दोनदों। नोंथांनि बैसोआ 20 बोसोर, 25 बोसोर, 30 बोसोर, 35 बोसोर, 40 बोसोर। नोंथाङा बेसेबां फैसा दोनब्ला बेसेबां नोंथाङा मान्थलि पेन्सन मोननो हागोन नोंथाङा नैबे ड्राफ्टआव मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। नोंथाङा बेखौ नायनानै लाबानो जाबाय। आङो बे PDFनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। दानिया जोङो बे स्किमाव बोरै एप्लाइ खालामनो जोङो बेखौ नायदिनि। मस्ट इम्परटेन्ट स्किम बियो नोंथांनि लाइफनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट स्किम। जेब्ला नोंथाङा बोरायहैगोन अब्ला नोंथांनि उननि जिउखौ दैदेनलांनो थाखाय बे स्किमाव नोंथाङा गोबां लाब मोननो हागोन। जोङो दानिया बेनि एप्लाइखौ जोङो बोरै बानायनो जोङो बेखौ नायदिनि। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन npscra.nsdl.com। नोंथाङा बेखौ गुगोलाव सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। दानिया जों बेखौ सार्च खालामना होबाय गुगोलाव। सार्च खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबे गिबिनि फर्मस नोंथाङा बेयावनो थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। नोंथाङा बेबायदि थुबानो जाबाय एप्लाइ खालामनो थाखाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो बोखोनानै नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों अपेन इउआर NPS एकाउन्ट। नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुनानै होबाय गिबिनियाव।
बेयाव थुनानै होनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज फैबावगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों अटल पेन्सन यजना, नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों। नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा आरो बेयाव मोनसे पेज फैबावगोन। नोंथाङा नैबेयाव थुनांगोन APY रेजिस्ट्रेसन, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुनानै होबाय। दानिया बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे फर्म बेयाव गेवगोन। नोंथाङा बे फर्माव फिलआप खालामनानै नोंथाङा साबमिट होबानो नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव सोंदों नोंथाङा इनकाम टेक्स पे खालामो नामा सोंदों। जुदि खालामोबा एस होबानो जाबाय, आरो खालामाबा बेयाव न'आव थुबानो जाबाय। दानिया नोंथांनि बेयाव सिलेक्ट इउर बेंक, नोंथांनि बेंकखौ सिलेक्ट बानायनो होदों। बेयाव नोंथांनियाव मा बेंक दं नोंथाङा बेबायदि मोनसे सिलेक्ट बानायबानो जाबाय। दानिया नोंथांनि बेयाव ब्रान्चनि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरबानो जाबाय, आरो नोंथांनि बेंकनि एकाउन्टनि टाइप नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव सेभिं बेंक एकाउन्ट खुलिनाय थानांगोन। नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि। दानिया नोंथांनि नैबेयाव बेंक एकाउन्ट नाम्बाराव नोंथांनि बेंक एकाउन्टनि बेयाव नाम्बारखौ मोजाङै बहायना होबानो जाबाय, आरो नैबेयाव बेंकनि IFSC कड, नोंथांनि बेंकनि पासबुकआव IFSC क'डआव थागोन। नोंथाङा बेखौ मोजाङै नायनानै नोंथाङा नैबेयाव बहायनानै होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन KYC नि थाखाय। नोंथाङा बेयाव अफलाइनबो KYC खालामनो हागोन, आरो नोंथाङा आधारजों KYC खालामनो हागोन। आधारजों डाइरेक्ट नाम्बार होनानै OTP भेरिफाइ खालामनानै बेबायदि KYC खालामनो हागोन, आरो भार्चुवेल ID जोंबो नोंथाङा बेयाव KYC खालामनो हागोन। नोंथाङा नैबेयाव आधारखौ क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधारनि नाम्बारखौ नैबेयाव बहायबानो जाबाय, आरो इमेल ID दंबा नैबेयाव बहायबानो जाबाय, आरो नोंथांनि नैबे पेन्सन एमाउन्ट नोंथाङा बेसेबां मान्थलि लानो सानदों, नोंथाङा बेयाव 1000, नैबेयाव 2000, 3000, 4000 आरो नैबे 5000, नोंथाङा बेबायदि गावबागावनि पेन्सनखौ नोंथाङा मान्थलि बेसेबां लानो सानदों नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बे फैसाखौ नैबेयाव नोंथाङा मान्थलि कन्ट्रिबिउसन, बेयाव नोंथाङा फैसाखौ मान्थलि दानहोगोन ना इयारलि दानहोगोन, ना हाफ इयारलि दानहोगोन, नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायबानो जाबाय। जोङो बेयाव नैबे मान्थलियाव क्लिक खालामबाय। मास मोनसे जानाय लोगो लोगोनो जोंनि बेंक एकाउन्टनिफ्राय अट' डेबिट जोंनिफ्राय फैसाया दानजालांबाय थागोन। जेब्ला जोङो 60 बोसोर जागोन अब्ला जोङो बेनिफ्राय पेन्सन हिसाबै जोङो बेयाव नैबे 5000 रांखौ जोङो मोनबाय थानो हागोन। नोंथाङा बेयाव बेबायदि सिलेक्ट बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव एक्सेप्ट, नैबे टिकआव नोंथाङा एक्सेप्ट खालामनांगोन। नैबेयाव एक्सेप्ट खालामनानै नोंथाङा नैबे केप्साखौ नोंथाङा दाजाबनानै नोंथाङा बेयाव केप्सा बहायनांगोन। नैबेयाव जेनेरेट OTP खालामनांगोन। मोनसे OTP फैगोन। बे OTPखौ नोंथाङा बहायना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा फाइनाल साबमिट खालामनो हागोन, आरो नोंथांनियाव सानब्रै सानबानि गेजेराव मोनसे बे अटल पेन्सननि मोनसे कार्ड फैगोन। नोंथाङा बेखौ मोजाङै लाखिना दोनबानो जाबाय। जेब्ला नोंथाङा बे फैसाखौ क्लेम बानायगोन अब्ला नोंथाङा बे रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा बेबायदि प्रसेसै बेखौ इजियावनो एप्लाइ बानायना लाबानो जाबाय। आङो बेखौ एप्लाइ बानायथ'ला, आं अलरेडि बे स्किमाव एप्लाइ बानायखांबाय। नोंथांमोननो आङो देखायदों नोंथांमोना बे स्किमाव बोरै नोंथांमोना एप्लाइ बानायना लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, आरो चेनेलखौ शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गोबां मानसिफोरानो मिथिनानै लानो हायो। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।